दिनै बे बड'लेण्ड बुब्लिया सोंखारिनो मा अधिकार दं बिथांमोना सोर बेखौनो जों दिनै सैजो खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि थानायाव बिथांमोननि एगेन्स्टआव एफआइआर होफैबाय। जोङो उदालगुरि एक्स बिएलटि क'अपारेटिभ ससाइटिया बड'लेण्ड बुब्लिनि बे हाग्रामाखौ जोंनि सारखौ जिबायदियै नंखाय खोथा रायनानै बुंनानै बांसावलाबाय थानायखौ जों सैजो खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि एक्स बिएलटि क'अपारेटिभ ससाइटिया उदालगुरि थानायाव एफआइआर होफैनाय जाबाय। जोंनि हाग्रामा महिलारिया 17 बोसोर नांबोनानै सलायबोनानै बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालामबोबाय, अनेक जौगाथाय खालामबोनायनि सायाव दिनै बे बड'लेण्ड बुब्लिया सोंखारिनो मा अधिकार दं बिथांमोना सोर बेखौनो जों दिनै सैजो खालामनो हायैनि थाखाय जों दिनै उदालगुरि थानायाव बिथांमोननि एगेन्स्टआव एफआइआर होफैबाय। एसेनो